फैलेसै जागोनलै दा फैयै फैयै सफैबाय जोङो बाथौ खेराइ रिजर्ट आंथ' हाबफेराखै दिनैसो फार्स्ट टाइम जागोन बेनो जाहैबाय गेट ना नै गोबां मानसि फैलागासिनो माबायदिथाय सिङावहाय आंथ' दिनैसो फार्स्ट टाइम जागोन मोजांबा नुदोंना नुवाखै जाखो बेवहाय सासेयाव 20 थाखा लाखियो गेटनावहाय नैबाव एन्ट्रि खालामलांनांगौ बेनिफ्राय टिकेट हरगोन आरो एन्ट्रि पास नै बेबायदि लानांगौ सासेयाव 20 थाखा बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआवसो नै सफैबाय अब्ला बाथौ खेराइ फेमिलि रिजर्ट ओरैहाय मा दङ नायदो माबायदि भिडिअ खेबगोन मा दं आंथ' मिथियालै जायखिजाया सफैबाय आरोखि बे साब्रै साबाजों ओरैनो हला मिनिसुलिया हांसो फाग्लिखाय थिखोनानो मिनिनायखौ मा मोनसे ओरै मिनिनाय गोबोर गोथांखौ माथुनावलाय फिनजायनि फुङाव मिनिबाय थाग्राखौ दाबो मिनिगासिनो खादा नै बे जाहैबाय सुइमिं पुल आरोखि मा जाबाय दुगैग्रा खथ' साफा नै गान्दु जायाना मादैयालाय दुगैग्रा रेस्टुरेन्टबो दंखायो दां रेस्टुरेन्ट मोखा ना माबोनो रेस्टुरेन्टबो दं ना माबो औ ए बेयाव जानाय माबा माबि मोनजानाया गैया नोंलाय हांसो फाग्लि जा मिनिखायोबालै बियो नोंनि मिनिनायखौल' हगारनाया दिनैहाय 200 लायो नो याव दुगैला मोनहा हाबनांगौला नुनाय नङा नोंखौ बेयाव दिनैसो फार्स्ट टाइम हाबदों बे गोरलैफोर गेलेग्रा बायदि बायदि नं ओइ बेखौ दावहा जाहां नामाब्रा मैयानिफ्रायनो फाइटार जे खारलागासिनो खोनानो मोननाय बायदिबा चाइनाजों जाहां बायदिसो माने चाइनाया अरुणाचल स्टेटखौहाय गावसिनि नैबे 2025नि मेप गोदानावहाय सोसनबाय जाहैदों ओरैबायदि खोनादों आरो दा बिनिनो एसे माबा जादों नामा बेफ्रावलाय जों जिरायजायोना जिरायजायाब्रा मा फैदो सानै लाखिनो हानाय नङा दां सानै लाखिनो हानाय नङा दां बुहुदफ्राबो नारनानै होआब्रा माथो दसे बेरायलाबायनानै थांनोसै बै माथो सोमावनो हाया बोरैबा ओरै गाला मावोलै हा मोजां माथो गाखोनो मोजांथ' गाखोनो गाखोजानाय नोंदां सानै गाखोजायो नोंदां एथ' गिदिर मा जानांगौ थल दुगुलि सानैजों दे होस नों अजन दंग्रा मानसिया एफा सामब्रु जेबो जाया नानि एसे सोनासोरा वा बिदि गाखोनांगौ रायजोफोर उन्दुनो ओंखारलायो माथो सासे बेयाव गाखोबाय हनै
ब बेरायनोब्ला बेलासियावसो फैनांगौ गेरे गुदुंबो दं नै जोंखौ लाखिनो हायो ना हायलाय बे गोरलैफोरनि नैबाव ट्रेनबो दं आच्छा बिदि आरोखि गोरलैफोर गेलेग्रा माबायदि रिल्स बानायना नायनाय दा नै बेवहा गाखोलायना रिल्स खालामलायना नायनाय खिबुआनो हाबलांजोबोनो आंनिया थ्रोबनो टाइरावनो बिसिनि खिबु गिदिर गिदिरा खोना हाबमानो वा नै उन्दुलायनोसो हाबावो माथो उन्दुलायनोसो हाबावो नै आं हानानै सान्दुं गोसालै रहिदा बेनिफ्राय लाखा गाना बेनो नै सोर गिलिरसिन र' दे सानैनिबो समान आथिङा सोर गिलिरसिन माथो नै आं लिरसिन नामा होद आं लिरसिन माथो एफा मोदोम मावखो दे सानैजों मावा हमथादोंरा बायनायलै जों बायाहाय लबे लहायाखै बायो आं लिरसिन दा आं लिरसिनलै समानथारा समानथार दे समानथारलाय आथिं गाना हगारहरनो दे सिनाव हगारनोसै दे सिन आं लिरसिन दंलै समान सानैजों दे सोर बांसिन गाखोलाय बे लिरसिन जागोनलै आयौ दे आयौ जानानै बार दे दरा दाजिरायथ' माथो आथिङा एसे गानहरथारा आङो सिखियावसो दोनथ'नो नै सिखियावसो दोनथ'नो ओरैबायदि सान्दुं गोसाना बन्द' ना मा जाखो दा सम माथो हाग्रा जाजोबना दङ नै बे हाग्रा जाजोबना दं बन्द' नोंदां दासो एवदों नै दासो हादों दासो सोलिफिननायसै खिमादां थामेलसआव दोननो ओरैबायदि साइज नुयो नै ओरैनिफ्राय मा जायाखै नामा गोबावजों खनसे दिनै बेरायफैबाय बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टनाव माने गोबां आलदा आलदा नाम दंखाय नै दाबाफ्राबो ओरै शाहरुख फालिनो ओमफ्राय नै बियो प्रग्राम जाग्रा जाहैबाय पार्टि हल होननांगौना मा नांगौ जाखो पार्टि हल होननाबो जाबाय ओरैबायदि दा सम बन्द' दंथ'यो खोमालै थांसिगोन मोनाबायबो बेलासि जाबाय नै टाइमाबो 4टा जाखाबाय रिल्स फाग्लि गोजा नै माथो गाबदोंसो बेयावबो गाखोना नायलांजोबखानायसै बाब गेलारि ओमफ्राय हरै मोसाग्रा वा गोबावजों खनसे दिनै फैनानै एकदमबारे बेरायलांजोबखानायसै आरोखि आंथ' फैफेराखैबो
बेखौनो गेजेर जाहैगोनदां बेनोसै रायजोफोर दिनैनि भिडिअआ जोङो थांफिननोसै दायो टाइमाबो एकदमबारे 4:30 जाबाय बेनिखायनो बेयावनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनानै जोङो ओंखारबाय जोङो दायो न'आव डाइरेक्ट थांनोसै गारि सा एडिटिं खालामलांनोसै थेंक इउ आरोखि